But let me tell you, not all prayer has power. 나타이 안 베고 능탕문을 김타나 하스타이들 가세이버 아로사 볼르비야. Do you think the Pharisee that comes and pray with pride was powerful? He said, I am a good guy, oh Lord. Is that a powerful prayer? I don't think. 능탕문아 사느나 산건 남아 제베 파리시아 제레베디 눕가 항나이 것은 왜 아로스 칼럼등은 베베디 아로사 볼르등은 하나네 능탕문아 사느나 앙 홀레 베베디 아로사 볼르등은 앙 사나. That's still a prayer. He said, I fast twice in a week. I give tithe of everything I possess. And I am not a wicked person like dead people. I am a good person. 파리시아 고성나의 베베디 아로스 칼럼등은 그거 눕가 항나의 비어동등은 앙어 베베디 능리 자의 앙어 지박니 세박그 होयो आङो उहुवास थायो आरो आङो बै गुबुन मानसिफोर बायदि बेबायदि खामानिफोरखौ आं मावा होननानै बे दुगाखाना आरज खालामदोंमोन. Every prayer is not answered. Every prayer has no power. दा ओंखायनो बुंनो नागिरदों मोनफ्रोमबो आरजआ बेबायदि बोलो गैया आरो मोनफ्रोमबो आरजआ बेबायदि फिननाय लाबोआ होननानै. Every offering is not acceptable. मोनफ्रोमबो दानानो बेबायदि इसोरजों नाजावजाथाव नङा. God once said to the Israelites, stop bringing your offering. मोनसे समाव इसोरा इजराइलारिफोरखौ बुंदोंमोन नोंसोरो आंनो बेबायदि दानफोरखौ दालाबोसै. Stop bringing your animals. नोंसोरनि जुनारफोरखौ आंनियाव दालाबोसै. It is stinking to my nose. आरो बेफोरो आंनि गन्थङाव बेबायदि मोनामनायसो जाबाय. Every prayer, every sacrifice, every offering is not acceptable. मोनफ्रोमबो आरज मोनफ्रोमबो बुलि बावनाय मोनफ्रोमबो दाननाय इसोरनि देखायाव बे नाजावजाथाव नङा. The prayer of broken-heartedness is acceptable. बायफ्रुनाय गेब्लेनाय गोसोजों बिनाय आरजआसो इसोरजों नाजावजाथाव बे आरज. This is what David says in Psalm 51 verse 17. Let's read. आरो बेखौनो डेभिडआ बेयो गितफोरनि 52 नम्बरनि verse 6. Psalm 51 verse 17. बा बालाबनि 17 सिरियावहाय बेबायदि डेभिडआ बुंदोंमोन 51:17 इसोरजों नाजावजाथाव बुलिया मन गेब्लेनाय आरो गिलिनाय गोसोखौ नोङो फोरबो गुस्थि फेननाय नङा. The sacrifices, the prayer, the offering of the broken-hearted people, God cannot despise. God cannot say no. गेब्लेनाय गिलिनाय गोसोजों गुरै गोसोजों होनाय दान बुलिफोर आरजफोरा बेफोरखौ माब्लाबाबो इसोरा बे गुस्थि फेना होननानै बाइबेला बुङो. And therefore God says, come to me with broken heart. Come to me with humility. बेनिखायनो इसोरा बुंदों नोंसोरो बेबायदि गेब्लेनाय गिलिनाय गोसोजों आंनि सेराव फै गावखौ गुरै खालामनानै नोंसोरो आंनियाव फै होननानै इसोरा बुंदों. And pray. आरो आरज खालाम. Seek my face. आंनि मोखांखौ नागिर. And I will heal your land. आङो नोंसोरनि हादरखौ सोखागोन. It does not have to be long prayer. It can be long prayer. It can be short prayer. It can be a repeated prayer. But if there is no brokenness of heart, जुदि जोंनि आरज खालामनाया बेयो गोलाव जानो हागौ नाथाय बे आरजआ बेयो गोलाव जाथों गुसुं जाथों आरजआ हले बेयो गेब्लेनाय गिलिनाय गुरै गोसोजों बिनाय बे आरज जानांगोन. God cannot bless us. इसोरा जोंखौ बोर होनो हानाय नङा. And the third thing we find is says like this, then and turn from your wicked ways. थामथियाव बेबायदि बुंनाय दङ नोंसोरो नोंसोरनि गाज्रि दुथां लामानिफ्राय नोंसोरो गिदिंफिनदो. Then I will hear from heaven and forgive your sin. आङो सोरगोनिफ्राय खोनासंगोन आरो नोंसोरनि पापफोरखौ आङो निमाहा होगोन. And heal your land. आरो नोंसोरनि हादरखौ आं सोखागोन. Here the land is not literally the land, but the people. I will prosper your people. हादोर हा होननायजों बे जोंनि हा गुबुनखौ बुंनाय जायाखै नाथाय जोंनि जायगा जोंनि हादोर बेफोरखौहाय जौगाखांहोगोन होननानै बुंनाय जादों. So God says, in order for me to heal your land, in order for me to prosper you, you must first break yourself. आङो नोंसोरखौ बोर होनो थाखायब्ला आङो नोंसोरनि हादरखौ सोखानो थाखायब्ला गिबियाव नोंसोरो नोंसोरनि गोसोफोरखौ नोंसोरो सिफायफोरदो नम्र खालामदो. And pray. आरो आरज खालामदो. And then turn. आरो थामथियाव turn from wicked ways. आरो गाज्रि लामानिफ्राय गिदिंनानै फैदो. In other words, change.
गुबुन रावै बुंब्ला सोलाय होननानै बुंनाय जादों Change your lifestyle. नोंनि जिउ खांनायखौ नोङो सोलाय Change the way how you live. नों माबोरै थांनानै थायो सोलियो नोङो बेखौ सोलाय And I will heal your land. अब्ला आङो नोंनि हादरखौ I will सोलायगोन forgive your sin. आङो नोंनि पापफोरखौ क्षमा होगोन You will no more become tail, you will become head. नोंसोरो लानजाय जानाय नङा नाथाय नोंसोरो खर' जागोन You will no more borrow, you will lend the money. नोंसोरो थाखा धार लानाय नङा नाथाय नोंसोरो गुबुनफोरनो थाखा धारसो होगोन People will come and borrow from you. गुबुन मानसिफ्रा फैनानै नोंसोरनिफ्राय थाखा धारसो लांगोन I will heal you. आङो नोंसोरखौ सोखागोन I will prosper you. आङो नोंसोरखौ फोजौखांगोन Just humble. नोंसोरो गुरैल' जा Pray. आर'ज खालाम Turn from your sin. आरो पापनिफ्राय गिदिंनानै फै God says, if I bless you, even when you are not obedient, you will think that it's because of you that you are receiving blessing. इसोरा बुङो जुदि नोंसोरो गावखौ गुरै खालामालाबा गिदिङालाबा अब्लाबो जुदि आं नोंसोरखौ बोर होयोब्ला नोंसोरो सानगोन बेयो आंनि खायदाखौसो आंनि माबा मोनसे मावनायनि थाखायसो बेयो जादों होननानै Therefore, I cannot bless you unless there is obedience. बेनिखायनो इसोरा बुंदों बेनि थाखायनो आङो नोंसोरखौ मानिग्रा जायाब्ला आं नोंसोरखौ बोर होनो हानाय नङा God says, I want to see change. आं इसोरा बुंदों आङो नोंसोरनि जिबनाव सोलायनायखौ नुनो लुबैयो What are the changes? मा सोलायनाय बेलाय do we not sing the song, Great Change Since I Was Born? जोङो मेथाइ रोजाबबो नङाना जे आङो जेब्ला जिसुखौ मोनबाय आंनियाव गेदेर सोलायनाय फैबाय होननानै Great change since I was born. आङो जेब्ला बेबायदि सारि जाफिनदों बे समाव आंनि जिबनाव गेदेर सोलायथारबाय होनना जों मेथाइ रोजाबो दा The things I used to do, I do them no more. आं जि खामानिफोरखौ मावोमोन आं आरो बेफोरखौ मावलिया The songs I used to sing, I sing them no more. जि मेथाइफोरखौ आङो रोजाबोमोन आं बे मेथाइफोरखौ आरो The रोजाबबावलिया place I used to go, I go them no more. जि जायगाफ्राव आङो थाङोमोन बे जायगाफ्राव आं थांबावलिया Is it true of us? बे थारैनो जोंनि जिबनावहाय सैथोना Are we changing? जोङो सोलायबायना God says, change, इसोरा बुंदों सोलायदो and I will bring change. अब्ला आङो नोंनि जिबनाव सोलायनाय लाबोगोन Change your heart. नोंनि गोसोखौ नों सोलाय Change your life. नोंनि जिबनखौ नों सोलाय Change your family. नोंनि नखरखौ नों सोलाय Change your society. नोंनि ससाइटि समाजखौ सोलाय And I will heal your land. अब्ला आङो नोंसोरनि हादरखौ सोखागोन I will bless you. आङो नोंसोरखौ बोर होगोन Man says, human says, मानसिया बुङो Lord bless me and I will obey you. मानसिया बुङो नों आंखौ बोर हो अब्ला आं नोंजों थागोन Lord prosper me, I will give you back. नों आंखौ बोर हो Prosper me, I will give you back. नों आंखौ फोजौखांसाय अब्ला आङो नोंनो होगोन God says, what you have, start giving and I will bless you. नाथाय इसोरा बेबायदिसो बुङो नोंहा जा दङ बिनिफ्रायनो हो अब्ला आं नोंखौ बोर होगोन Obey, I will bless you. नों मानिग्रो अब्ला आं नोंखौ बोर होगोन God has endless blessing. He can do anything for us only if we do what He wants us to do. इसोरनियाव जोबनो गैयै बोरफोर दं आरो बे इसोरा जोंनि जिबनाव बेबायदि गोबां रोखोमनि सानथ्र'हायै बोरफोरजों जोंनि जिबनखौ आबुं खालामनो हायो Shall we bow our heads? जोङो खर' गंलायनि नामा Let's close our eyes. जोंनि मेगनफोरखौ मोखेबनि बयबो मेगन मोखेबनि खर' गंलायनि Let's bow our heads जों खर' गंलायना थानि मेगन and मोखेबनि meditate आरो नोंथाङा जोङो गावखौनो दांग्रोमनि जों सिग्रोमनि गावखौ on what we have just heard and read. आरो जों जि बिसयफोरखौ जोङो फरायनानै जों खोनासंबाय नुबाय खोनाबाय जों बेफोरखौ साननानै नायनो Take this moment seriously. बे समखौ नोंथांमोना एसे सिरियास भाबै बिसेस मोनसे सम हिसाबै नोंथाङा गावनि जिबनाव ला And think if there is anything you have to change. आरो नोंथाङा साननानै नाय आनजाद नाय गावखौनो नोंथांनि जिबनाव बेबायदि माबा मोनसे बिसय दं नामा जेखौ नोंथाङा सोलायनांगौ If there is any sin in your heart that you have to break it and also get away from it. जुदि नोंथांनि जिबनाव बेबायदि माबा मोनसे सोलायनांगौ बेबायदि बिसयफोर दङब्ला नोंथाङा गावखौ गुरै खालाम आरो नोंथाङा गावनि गोसोखौ फुरै Why don't you get away from that sin? Why don't you turn away from that sin right now? मानोथो नोंथाङा बे नोंथांनि मोनदांनाय पापनिफ्राय मानोथो गिदिंनानै फैयालाबानो थानो Let's all stand together. जों बयबो गसंनि दे Wherever you are, let's stand together. जों नोंथाङा जेरावखि थाया मानो जों बयबो लोगोसेनो गसंनि बयबो गसंनि Let's break our heart.
Let's break our जोङो जोंनि heart गोसोफोरखौ जों गुरै खालामनि so that God can bless us. जाहाथे इसोरा जोंखौ बोर होनो हायो As we close our eyes and bow our heads, जों मेगन मोखिबनानै खर' गंग्लायनानै थानि no one looking around, रावबो रावखौबो नायफिननो नाङा no one thinking of others. गुबुनफोरखौ नांजानो नाङा Let us only think of our own sins and ourselves. खालि जोङो गावबा गावनि जिबन आरो गावबा गावनि पापफोरखौल' जों साननानै नायनो नागिरनि In this world, we throw away broken things. जोङो बे बुहुमावबो बायफ्लेलांनाय थांनाय जिनिसफोरखौ जोङो गारो Broken things are considered useless. जोंनि बे बुहुमाव बबेबा जिनिसा बायनानै थांबायब्ला बेफोरो आरो उदायलिया बाहायजाथाव नंलिया But God says, नाथाय इसोरा बुङो I can only use the broken hearts of people. इसोरा बेबायदि बुङो जायफोरनि गोसोफ्रा बायफ्लेनाय गेब्लेनाय बेफोरखौल'सो आं बाहायनो हायो आरो बिसोरखौल'सो आं बोर होनो हायो If you don't break, I cannot make you new. नोङो गावखौनो बायफ्लेना लानो हायाब्ला आं नोंखौ गोदान खालामनो हाया होननानैसो इसोरा बुङो There is no revival if there is no brokenness. जुदि बेबायदि गोसो बायफ्लेनाय गेब्लेनाय गोसो गैयाब्ला बेवहाय गुबै जिउ सिरि मोननाय माब्लाबाबो जानो हाया There is no revival if there is no conviction. जुदि जों गावखौनो गावनि गुबै अबस्थाखौ जोङो सिनायनो हमदांनो हायाब्ला बेवहाय गुबै जिउ सिरि मोननाय जानो हाया There is no revival if there is no confession of sin. आरो जेराव पाप स्वीकार खालामनाय गैया बेयाव माब्लाबाबो जिउ सिरि मोननाया बेयो जायगा मोननो हाया Shall we all make great decision now? दा जोङो बे समावनो बे मुगायावनो जोङो बयबो मोनसे गिदिर जोङो थिरांथा लानि नामा Wherever you are, नोंथाङा जेरावखि थाया मानो if you feel that you want to make a great decision now and come to the Lord and pray for the forgiveness of sins, let us all do it wherever you are. Come out here in the altar and let's pray. नोंथाङा जेरावखि थाया मानो जुदि इसोरनि जिउनि नोंथांनि जिबनाव रायलायनायखौ मोनदांदोंब्ला नोंथाङा गावखौनो बेबायदि गुरै गोसो खालामनांगौ बबेबा मोनसे पाप माबा मोनसे बिसयनिफ्राय नों गिदिंनानै फैनांगौखौ जुदि नोंथाङा मोनदांदोंब्ला नोंथाङा सिगांथिं आवगायबोनो हागोन आरजनि थाखाय नोंथाङा गावखौ गथायनो थाखाय Who wants to come? सोर फैनो गोसो दङ You want blessing from the Lord. नोंथाङा इसोरनिफ्राय बोर मोननो लुबैयो You want forgiveness from the Lord. नोंथाङा इसोरनि गोबां रोखोमनि बोरफोर मोननो लुबैयो And God says, आरो इसोरा बुङो obey me. आंखौ माने Turn गिदिंनानै फै from your sins. नोंनि पापनिफ्राय Pray आरज खालाम and seek my face. आरो आंनि मोखांखौ नोंसोरो नागिर Humble yourself. गावखौनो नोङो गुरै खालाम Anyone, believers and unbelievers, anyone who wants to come before the Lord with brokenheartedness and say, forgive me. फोथायग्रायानो जाथों फोथायैफ्रानो जाथों साफ्रोमबो नोंथांमोना आवगायबोनो हागोन नोंथांमोना आवगायबोनानै नोंथांनि गोसोफोरखौ फुरैयोब्ला इसोरा नोंथांखौ बोर होगोन When we look at the whole world, the tribe, the nation, the people whose hearts are broken are more blessed and they are more prosperous. जोङो जेब्ला हारि माहारि गुबुन जोंनि बुहुमाव सोरगिदिं थानाय हादोरफोरखौ जेब्ला नायो जि मानसिफोरा जेब्ला गावसोरनि गोसोफोरखौ गुरै खालामदोंमोन बायफ्लेनाय गेब्लेनाय गोसोजों फोरबोआव गिदिंदोंमोन बेबायदि हारि माहारि हादोरफ्रासो जौगालांदों होननानै If you have to turn from your sin, this is the right time. जुदि नोंथाङा माबा मोनसे पापनिफ्राय गिदिंनानै फैनांगौ दंब्ला नैबेनो नोंथांनि थाखाय थिग समा दिनैनो बेनो You may not get another better time to do that. नोंथाङा बे खामानिखौ मावनो थाखाय आरो गुबुन साबसिन सम मोनबावो जानो हासिगौ When God is calling, जेब्ला इसोरा लिङो we better say yes. नोंथाङा फिननाय हो When God is softening your heart right now, जुदि इसोरा नोंथांनि गोसोखौ दानो फुरायनानै होदोंब्ला why don't we come today? अब्लालाय मानोथो फैयालाबानो थाबाय थाबावनो Sometimes your heart will never be broken like this again. माब्लाबाबो नोंथांनि गोसोआ दिनै जेरैबायदि गुरै जादों नोंथाङा बे समाव जेरैबायदि गावखौ नम्र खालामनो हादों बे गुरै गोसोआ आरो माब्लाबा फैफिनबावाबो जानो हागौ Even if you hear better message than this, your heart may sometimes be harder than this. माब्लाबा नोङो दिनैनिफ्राय साबसिन इसोरनि राव खोनानोबो हागौ नाथायब्ला नोंथाङा दिनै नोंथांनि जिबनाव जे गुरै गोसो नोंथाङा मोनदांदों बे गुरै गोसोआ फैयाबो जानो हागौ Or you may not even get a chance to listen to God's word. आरो नङाब्ला नोंथाङा
बेबायदि इसोरनि रावखौ खोनासंफिनबावनो थाखाय साबसिन खाबु मोनबावाबो जानो हागौ Or the Holy Spirit may not work the way God is working to you now. बे खामानिखौ खालि गोथार जिउआवल'सो मावनो हायो जि खामानिखौ नोंथाङा नोंथांनि जिबनाव जानाय आन्दाज मोनदों Let's bow our heads जोङो खर' गंग्लायनानै थानि and pray to the Lord. आरो जों आर'ज खालामनि Oh Lord, ओ प्रभु forgive me. आंखौ निमाहा हो Heal my people. आंनि मानसिफोरखौ नों सोखादो Heal my land. आंनि हादोरखौ नों सोखादो Heal my family. आंनि नखरखौ नों सोखादो Heal my society. आंनि समाजखौ नों सोखादो Heal my village. आंनि गामिखौ नों सोखादो Heal my people. आंनि मानसिफोरखौ नों सोखादो Here I am. आङो बेयावनो दङ प्रभु Shape me. आंखौ बासायदो Make me आंखौ नोङो दाखांदो in a way you want me to be. नों आंखौ जेरै जाजानो लुबैदों नोङो बेबायदि खालामदो Take my life. आंनि जिबनखौ लादो Take my wealth. आंनि धोन सम्पथिखौ नों लादो Take my abilities. आंनि गासैखौबो नों लादो Here I am. आंनि आर'जखौ आङो बेयावनो दङ प्रभु Forgive my sin. आंखौ नों निमाहा होदो आफा I need your healing. आंनो सोखाजानाय नांगौ Spiritual healing. आत्मिक जिबनाव आंनो सोखानाय लाबो Physical healing. आंनो मोदोमाव सोखाजानाय नांगौ Moral healing. Moral healing. गासै रोखोमनि सोखाजानाय And God will bless you. इसोरा बोर And all those who are standing out there, those who are not in the altar, जायफ्रा बेयाव आवगायबोआखै जायफ्रा उनावनो गसंनानै दङ you can also pray the same prayers. नोंथांमोनाबो बे एखे आर'जखौनो खालामनो हागोन You may be leaders. नोंथाङा सासे दैदेनगिरि जानो हागौ And you can ask, Lord, help me to be a better leader. नोंथांमोनाबो बेबायदि आर'ज खालामनो हायो प्रभु आङो माबोरै बेबायदि साबसिन सासे दैदेनगिरि जानो हागोन Come with humility, नोंथाङा गावखौ गुरै खालामनानै इसोरनि सेराव फै with the desire to serve the people, मानसिफोरखौ बेबायदि दाव खालामनाय मोनसे हास्थायनाय गोसोजों with the heart to wash the feet of the followers. नोंथांखौ उन समआव नोंथांखौ दैदेनग्रा मानसिफोरनि आथिंखौ सुनो बेबायदि गोसो जानाय मोनसे हामलायनाय गोसोजों If you do that, God will bless you and your people. आरो नोंथांमोना बे खामानिखौ मावोब्ला इसोरा नोंथांखौ आरो नोंथांनि मानसिफोरखौ बोर होगोन Every one of us, wherever we are this morning, दिनै बे फुङाव जाया जेरावखि थाया मानो जों साफ्रोमबो let us pray the prayer of brokenness. जोङो बायग्लिनाय गोसोजों जों आर'ज खालामनि And God is able to hear us and answer our prayer. बे इसोरा जोंनि आर'जखौ खोनासंनो आरो फिननाय होनो हाग्रा बे इसोर I will pray. जों आर'ज खालामनि Once again, we thank you, Lord, खनसेबावनो प्रभु जों नोंखौ हामबाय होयो for the miracles that is taking place here. मोनसे सोमोनांथाव खामानि जि खामानिया दिनै बे जायगायाव जादों आफा The miracle of changing lives. मानसिफोरनि सोलायनाय जिबननि मोनसे सोमोनांथाव खामानिनि थाखाय The miracle of salvation. बासायजानायनि सोमोनांथाव खामानिनि थाखाय Thank you, Father, for changing our hearts now. बे समाव नोङो जोंनि मानसिफोरनि गोसोफोरखौ सोलायनायनि थाखाय हामबाय होयो Thank you, Father, for softening our hearts now. नोंखौ हामबाय होयो प्रभु मानोना जोङो जोंनि मानसिफोरनि गोसोफोरखौ नों गुरै खालामनायनि थाखाय Your word says you will not despise the contrite and broken spirit. नोंनि रावा बुङो प्रभु नोङो माब्लाबाबो गिलिनाय गोसोखौ नों गुस्थि फेना Do not turn away your ears and face from us. नोंनि मोखां आरो खोमाखौ जोंनिफ्राय नोङो दाबोखेसै Hear our prayer. जोङो आर'ज खालामदों आफा Heal our land. जोङो जोंनि हादोरखौ नों सोखादो Forgive our sins. जोंनि पापफोरखौ नों नागारदो निमाहा होदो We ask and pray all these things in the name of the Lord and Savior Jesus बे Christ. गासै